फाइनाल सालो सारग्रा सालका एशियानि बानिया बन्दर थाइंगै बाजानाय हासनि साब्रुम बुखास्ते फेनि दैमा साकाव स्नामै तंबा ब्रिज दाबो बायना बुखा अ ब्रिज नामा बाय पाइखांकै काइनि हानि बिसिंगो बानिया हालाव माजु जानाय क्राक सालाव साब्रुमनि फेनि दैमा स्नामै तंबा ब्रिज नो थांबै नायखा हासनि मन्त्रि अग्रा बिप्लब कुमार दे ब्रिज सामुं स्नामनाय रबाय कक सालायका बुसु जरा नांनो आबनो थांबै आमजगैबो नायखा फाइनाल सालो साब्रुम बुखास्ते बानिया थाइ उंगै बाजानाय नै साका मन्त्रि अग्रा बिप्लब कुमार दे ये हमारा सर 10th सेगमेंट है और ये 14th सेगमेंट है। साइमल्टेनियसली इधर ये